2020 ni जे फैबाय थानाय बिटिआर इलेक्शननि सोमोन्दै एबा गोदोनि जोंनि देश बादियै मोनफ्रोमबो समाजथियाव जे थाबायनाय हाबाफारि फैगोन जात्रा बे फैगोन जात्राखौ दिनै ताकामपुर प्राइमारि हिसाबै जोङो नैबे हाब्रुबिल एलपि स्कुलनि लांगोना दरखं मोखांनिफ्रायनो जोङो दा बेयाव सफैनो हानाय माखासे जोंनि हांख्रायनानै लाबोजानाय एबा 6 नं कुसुगाव समष्टिनि मानिजाथाव बिटिआरसि अखिल मोसाहारि सारखौ गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय आरो सारखौ गांसे आर'नाइजों बरायनानै लानाय जाबाय। आरो बे हाबाफारियावनो नुजाफैनो हानाय जोंनि गसाइगाव डिस्ट्रिक्ट इउपिपिएलनिनो मानिजाथाव इउथ विंसनि मानिजाथाव आफादगिरि दीपक सारखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय आं गुरै खावलायनाय थाबाय। आरो बे हाबाफारियावनो सफैनो हाबावदों गसाइगाव डिस्ट्रिक्ट वमेन विंसनि मानिजाथाव आफादगिरि चित्रा रानी नार्जारी आब'खौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय। आरो जोंनि बे कुसुगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय सफैनो हानाय मानिजाथाव आफादगिरि सारखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय आरो लोगोसे गाहाय नेहाथारि सारखौबो सिनायथि लानो थाखाय खावलायहरनाय थाबाय। बे रिबनखौ हास'नो थाखाय आं खावलायनाय थाबाय आरो सारखौ बेनि सिगां फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय। दिनैनि बे फुंबिलि समाव सोलायनायनि हान्जा सुरनाय बे प्रग्रामाव बाहागो लाफैनो हानाय गसाइगाव जिल्ला आइजो हान्जानि आफादगिरि चित्रा बसुमतारी बिथां, बे हाबाफारियावनो बाहागो लाफैबावनो हानाय कुसुगाव ब्लक इउपिपिएलनिनो लेङाइ आफादगिरि सावथुन बसुमतारी बिथां, बे हाबाफारियावनो बाहागो लाफैबावनो हानाय कुसुगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि राथिया बसुमतारी बिथां, ताकामपुर प्राइमारिनिनो आफादगिरिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानाव थानाय दैदेनगिरि लोगोफोर, कुसुगाव ब्लकनिनो सासे गोख्रों दैदेनगिरि अर्गेनाइजिं सेक्रेटारि आदा रकेट बसुमतारी सरेन बिथां, आं एड्रेसिं खालामजोबला जे दिनै जे जों हाबाफारि लादों ताकामपुर प्राइमारिनि दैदेननायाव दाखालि साउथ गंगायानिफ्राय जागायजेननानै दिनै आरो ताकामपुर प्राइमारियाव बे हाबाफारिखौ लाबावनाय जादों। बे सोलायनायनि हान्जा सुरनाय बे हाबाफारिया बिटिआरआव 40टा बे समष्टियाव बे हाबाफारिया जाबाय थादों। मानोना थांनाय गोलाव समाव जोंनि ओनसोलाव नासयनाय, थगायनाय, सोबख'नाय जाबोबाय थादोंमोन। दा बेनिफ्राय जोङो उद्धार मोननो थाखाय, बेनिफ्राय जों सांग्रांथि मोननो थाखाय दिनैनि बे सोलायनायनि हान्जा सुरनाय बेखौ जोङो खालामदों। दा बेनिखायनो आं गासैखौबो जोंनि दैदेनगिरिफोरखौ खावलायगोन, दिनैनि बे सोलायनायनि हान्जा सुरनायाव बयबो रायजो राजाफ्रा दिनै बाहागो लाफैदों आरो बावहाय जों सोलायनायखौ लुगैदों मा बाय गासैबो गुबुन जाथि माहारिफोर जे बयबो जे सोलायनायखौ लुगैदों बेखौनो दिनै लुगैनायखायनो दिनै बयबो जाथि जनगोष्ठीया बाव बाहागो लाफैदों। আজি परिबर्तনৰ जितु যাত্ৰা, এই যাত্ৰাটো কুসুগাঁও সমষ্টিত প্ৰায় অধীনত তাকামপুৰ প্ৰাইমাৰীৰ অধীনত আজি এই পৰিৱৰ্তনৰ যাত্ৰাটো আমি আৰম্ভ কৰিছোঁ। এই পৰিৱৰ্তনৰ যাত্ৰাৰ যোগেদি আমি এই বিটিআৰ অঞ্চলত সকলো জাতি জনগোষ্ঠীয়ে যাতে শান্তি পায় আৰু উন্নয়ন পায়, সেইকাৰণে আজি সকলোক মই অনুৰোধ কৰিম, এই পৰিৱৰ্তনৰ যাত্ৰাত সকলোৱে আগবাঢ়ি আহিছে, সকলোৱে সঁহাৰি জনাইছে। বিগত 15 বছৰত হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে চৰকাৰ চলাইছিল বিটিচিখন, কিন্তু ইয়াত আমাৰ কোনো এটা জাতি জনগোষ্ঠীয়ে ইয়াত শান্তি নাপালে, উন্নতি নাপালে, পৰিৱৰ্তনৰ মুখ আমি দেখিবলৈ পোৱা নাই। সেইকাৰণে আজি ইউপিপিএলে কৈছে যে বিটিআৰ অঞ্চলত আমি শান্তি যাতে ঘূৰাই আকৌ আনিব পাৰে,
সকলোৱে যাতে মিলি জুলি থাকিব পাৰে সকলোৱে যাতে উন্নতি পায় দুখীয়া মানুহে যাতে ঘৰ পায় দুখীয়া মানুহবোৰে যাতে জব কাৰ্ড পায় এইবোৰক লৈ আমি পৰিৱৰ্তনৰ যাত্ৰাটো আজি আমি কুচুগাঁও সমষ্টিত আৰম্ভ কৰিছো সেইকাৰণে আজি বিটিআৰ অঞ্চলত 40টা সমষ্টিত এই কাৰ্যসূচীটো চলাই আছে অনাগত দিনত পৰিৱৰ্তন আহিবই সেইটো আশা কৰি মই আজিৰ যেটো পৰিৱৰ্তনৰ যাত্ৰা এটো মুকলি কৰিম বুলি মই কিবা কৰিলো যে নহক মই সকলোকে অনুৰোধ কৰিলো সকলোই যাতে আজি পৰিৱৰ্তনৰ যাত্ৰাত আগভাগ লৈ আমি এই এদিনত যেটো কাৰ্যসূচী এটো আমি পালন কৰিব পাৰে সকলোৱে ভালকে সবে আমি যাম গাঁৱে গাঁৱে আমি হুমাম গাঁৱে গাঁৱে কম যে আমি স্লোগান দিম পৰিৱৰ্তন আনিব লাগে দুৰ্নীতি বন্ধ হ'ব লাগে বিটিচিত যে 17 বছৰতে একোই মানে এইবোৰ কথা আমি গাঁৱে গাঁৱে কৈ যাম আৰু এইখন আমি উদ্বোধন কৰাৰ মই হাতত ললো যি নহক जों বयबो ज' थाबायगोन आरो बयबो ज' थांगोन आरो थांनानै गामि गामि हाबलांगोन जोङो दिनैनि बे थाकामपुर प्राइमारिनि सोलायनायनि जे हानजा सुरनाय बे बयबो बाहागो लागोन होननानै मिजिंथिनानै आं दिनैनि बे सोलायनायनि हानजा सुरनाय बे रिबनखौ हासुना होनो थाखाय आं आवगायबाय long live Wakil Masari जिंदाबाद Wakil Masari जिंदाबाद Wakil Masari der Hasad Promote Boro long live Promote Boro long live UPPL long live Promote Boro long live Promote Boro long live long live পরিবর্তন কারণে থেকে সবই ভোট দিও আমার লাগে হাসতে ভোট দিও আস্তে আস্তে सोलायनाय